हाय रायजोफोर आंनि बे दैजि नार्जारि चेनेलाव बयखौबो बारा हेरनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ जाबाय ट्रेक्टराव जोंहा दुब्लियाव हालेवनो थांदों बेखौनो नायनो थांनोसै आं फाइनालि। नाय मोनबाय बै हाजोनि बेसेबांबा गोजानावसो बेयावनो थाबायलांनोसै आं। लामायाबो हाग्राथार लेवार गोजा अखा हादों। ट्राय नायनोसै खारलांगोन आं इनिफ्राय ओइ खलदंगसिम लेवारा जाहाथे बानो हाया आंनाव। नायलांदो लोगोफोर आंनि थांनायखौहाय थांनोसै आं नै। लेवाना बाजोबखानाय बोरै थांनांगौ जाखो गिलु बालु। थांनो हानाय नंला। अखाबो हादों खालामनोसै एसे खोमसि माथो। गिनानै खारबाय आङो नै हाग्रागोजा नालाय खादों। लेवारना बागोन लेवार बाजानो गिनानै माबायदि खारदों ओमफ्राय आयु लेवार बागोन नालाय खादों आङो। दायो थांसै आरो दंग' दं नै दंग' खल जावनायनि बेजोंनो थांनोसै। हाग्रा गोजानो ओरै दंग' खल बेजों थांनोसै। सिन्देलासो थाबलांबाय। माइ गायनायनि बोथोर सफैलायबाय लोगोफोर। खोथिया फोनो हालेवदोंमोन दिनैहाय अखा हानायखाय दंग'आव दैयानो गैया नालाय अखा हादैजों फोनायदोंमोन माबायदि जाखो। नै थाबायदां नै बेर मबेसिम बेबा लांनाय मोननायसै मेंबायसो लामायानो गैया गांसो गोजा। सिन्देल गानजाया सिन्देल गानना थिदों। फाइनालि सफैबाय नै हालेवनायाव मोनफैबाय। ट्रेक्टराव गाखोनानै फैफिनबाय नै थांनायाव थाबायलांदोंमोन दा ट्रेक्टराव गाखोनानै फैफिनबाय आङो गिनानै लेवारखौ गिनानैहाय हैयाव हालेवदोंमोन नै दा फैबाय न'आव गाखोना फैबाय। लामाया हाग्रा गोजा बेजोंनो फैनांबाय लामा गैयियावनो उफाय गैया लामाया बिदिसो नै दहाय थाबायलांनाया नै दंग' खलनि थाबायलांदों लेवार गोजा न'आव फैफिनबाय
थांनायजों खारेबनायजों दै गैया नालाय खायनाय लिन नम फैनै दुब्लिबारियाव थांनाया आंहाबो ट्रेक्टरखौ इससे दिनैनि ब्लग बानायनाया लोगोफोर जुदि मोजां मोनदोंब्ला लास्टआव कमेन्टआव हरदो साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय